माने 11-12 लाख माने बाहेरावसो बांसिन बड'लेण्डनि बाहेरावसो बांसिन बर'फोर दं दा बे हिसाबै जोङो बिटिआरनि उनाव थांनाय एकर्डआव जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंबो मिसिं देउरि टिवा सुनवाल बेबायदि अट'नमास जिहेतु बिथांमोना जाति हिसाबै मोनबाय मोनसे गावआव थायो बिजोंबो बाथ्रा लिरनाय थायो ना जेनेबा नों गाज्रि थाखाय रायलायनांगौ मोजां थाखाय रायलायनांगौ जेनेबा आं बुजिबायना आं दाय होगोन थिगासो ओमफ्राय खायदाया माबायदि काहानि खोन्थानायावबो दाय जायो आरो काहानिखौ सोंगासिनो वा टेनसना ना बेयाव गैयाब्रा बैथिंसो दं बेखायनो जोंनो गारजाहां जादों नोंथां नोङो आरो बेदाग मावो आरे ओइ साइड ओंखारना होब्रा फाव सोलायलांबाय आच्छा बुमा काहानि खोन्थानाय रायगासिनो नों जाथारगोन जाहैबाय खालाब्रा खालानि मा गोदान आदै जायो मोजाङै बुजिनांगौ Yes, ma'am. माबाफोर खबर दंमोन? नोङो फैबाय नामा जाखो? एसेबां गोबाव साख्रि मावनांगौ? ड्रेस माबायदि होनांगौ मिथिया नामा? गावानो मैया आंनि ड्रेसखौ सुनानै बेखौ खोमाना दोनदों। Oh, wie was hat er? Boleh was ada? Mana original kesan baik? Mana original lalu ngulang besar teman ini. Musang satu di sini. Doh, besar lagi tu original lagu ngulang besar tu dah. Dia mau di sini mana kosto tak kain tang itu nih. Salah ya bersalah deh. Salah na? Nih. Mày hôm nay mà con tụi Mina berapa tuh ini mini nama? थैनायाथ' मालाबा मिनिफेराथ' आरो नै खावसेथिं थैनाया मिनियाना खनसे थैनाया खनसे मिनिनालाय नै दख'ना नुजाबावबाय र' हाया ओरैनो हरलाय खनसे मिनिबावलाय र' गिलिटार जागोन ओइ गोजोन बाजि सुब्रा बाजि गिलिटार हादों गुदुंसो जागोन दै जों सिङाव अर सुना होगोन दे बाजि मोखांखौ मेसेबलाय खरसायाव होदो एसे खर'आवल' एसे होगोन एसे खखाबावजोब्बाय जेबो नङा बाजि मिसिबनाय दरनाय बाजि बिदिनो मेगन दाय साबोनजों मोजां दुगै दै मेगन मिसिबना था गैला फबजोब्बाय बेस एक्ट्रिस ओइ मोनखाबायलै नै दख'ना खोबनाय गोजोननाय ओइ दख'ना खोबनाय नो जिगाबखौ नाङाब्रा एसां मोखांखौ नुनांगोन ना ini mana aja lah ini para gagil lah biar romai akan kayak ओइ नै थुं जालायबाय आथिङा akan jauh ya kono itu जाबाय deh minyak lah koce Adai ayo mah lu nisinya lah nah ada mana iya lah iya benar lah hả mèo hức à mèo hức à मैयाव होदों बैहाय नोंलाय बारा दोङो दे बारना जायो दे
ओइ बोरै बानांगोन ओमफ्राय हैद बाप केमेरामेन सेमेरा सेफायजोबगोनलै बिसोरो गाबोन थाखायोब्रा ओरै पजिसन लानानै माने नैरो लानानै ओरैनो दिन्थिगोन माला जोबथिनाय माने गाबोन मोदोम सानानै सिखारनो हानाय नङा आरो एक्सना जानाय नङा बे माबाया एक्सन डिरेक्टरा जि खोन्थादों बे बुस्थुखौ माव मिथिबाय बे राकेशआ नोंजों फाइट नांगोन नामा गाबोन फेन्दा सागोन खोथा आं नोंखौ साया मोजां गाबसोलासिनो mana बुरे जाजोबनानै लुक्सा बिराद बुरे फैदों मिडआव मोनसे लानोसै मोखांनि इनसार्ट लानांगोन एबार ओइजों ओरैजाय बे खनाजों जिरायनायनिखौ नंगौ नोंथां खालाय नङा जादों गोसोआ गोथार नालाय मनिटर खनसे ओं दे जागोन दे र' मनिटर खालामगोन दा फैबाय थानांगोन बिसिनाथ बाय बाय आं नङा होद जोंगाव माबायदि बिदाय होखो नोङो थखनाय मानि मा नोंखौ बिदाय नों थाङा ना नोंलाय नोंथां थांनो थाङा नोङो थांमारसिगोन आयौ गाबिं जाबाय बिसोरो हिनजाव थांनो गोनांनि आयौ मेगन नायनो मोदै ज्राम ज्राम जाजोब्बाय हिनजाव थांनो गोनांनि आयौ बिराद दुखुयैनो आयौ ओइ राभा नोंसोर राभा थांसिगोन दे हामिं दामदो गुड नाइट नोंलाय मानो दुखु नाहरदोंब्रा आंलाय माबायदि थानांगौ जोंहा माइरं सेरदों जोंहा माइरं सेरदों दे दिनैनिफ्राय थां दिनैनिफ्राय बेदरफोरखौ जोंहा जब मोनजासिगोन माइरंआबो एरदों